नेङाजासेनो दिनै नोंथांमोना गोबां समस्यायाव गोबां बेबायदिनो समस्यायाव गिदिंबाय थादों मा बुंनो बेलायाव दा जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव गिदिंगासिनो दङ आरो प्राइमारिबो गिदिंगासिनो दङ दा बेनिफ्राय जों नुनो मोनदों जे बिपिएफनि जानाखि स्थिति दा खोब मोजां आगोलाव जेबादि पजिशनाव दङमोन 90 स्पिडाव खारदोंमोन दा 100 स्पिडाव खारबाय आरो दा खुनु मोनसे सक्तिया हमथानो हानाय दिनै केपासिटि गैला रायजोफ्रानो लुबैबाय जोंखौ जों बुंनायनि बाथ्रा नङा सोरबा प्रमद बर' गावखौ दाबि खालामनानै लाबाय थाबाबो जाया सोरबा गबिन्दआ दाबि खालामना लाबाबो जाया उरखाव गोरा दाबि खालामनानैबो लाबा जाया दा बेवहाय रायजोफ्रानो बिपिएफखौ लुबैजोब्बाय बिपिएफआसो मावनो हायो हाग्रामासो मावनो हायो बे प्रमान जाबाय आरो मालाय बिथांमोना जेबो मावनो हायाखै जोंनि बिपिएफ सरकारखौसो 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै होनबाय थादों दा बेनो रायजो राजाफोरखौ गाज्रिसो मोनहोबाय बिथांमोना 17 बोसोर होनै दिनै रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजाबाय आरो मालाय बिथांमोना मावनानै देखायनो हायाखिसै नालाय हाग्रामाखौ रायदोंबा मानि थाखाय रायदों दा बेफोर मोनसे कम्पारेटिभ स्टाडि बयबो खालामो रायजो राजाफोर खालामो दा बिथांमोना गाज्रि मोनजाबाय बिथांमोना एबार मोनसेबो देरहाया बे खाथां जादों आरो मालाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोंलु फैदों दा जिखिनि गोदान हान्जा जादों एपिपि बेनि बेलायाव गोबां जोंनि बर'नि भटआ गावसिगोन नामा थाङै थुङै सोरबासो राजा जाहैसिगोन नामा दा बेवहाय माने खुनु माबाया भटआ नस्थ' जाया दिनै फेल जादोंबा दुलाराय बर' फरायसा आफादा फेल जादों बुंनांगोन खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्ममोना दा इउपिपिएलआव जयेन जाना बुंबाय थादों खौसे खालामनायबा दिनै मानो एनडिपिएफोरखौ हमथानो हादिया बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फैलार बे जाबाय खाम्फा चन्दनमोननि फैलार बिथांमोना सानफ्रामबो बुङो एकत्रिकरन होनबाय थायो बर'फोरखौ ज' खालामनायबा मानो पार्टि गोदान दाखो दा टटेल फैलारा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना गासिबो जेंनाखौ सुफुंना होनो हायाखिसै एनडिपिएफफोरनि मोनसेबो समस्या जोबाखै दिनैहाय खालि रन्जन दैमारि सार गनायल' बाथ्रा नङा केसनिफ्राय आराम खालामनाय रिहेबिलिटेसन जायाखिसै बाउन्डारि अल्टारेसन जायाखिसै समस्तिबो बारायाखिसै दिनै एक्स ग्रेसिया फैसा मुंख्लंनि न'खरफ्रा मोनाखिसै दिनै बे दुखु नांदों बिथांमोना आरो बिथांमोना साख्रि बाख्रिबो मोनाखिसै दिनै बेनो दुखु नांनानै बिथांमोना गावस्रालांबाय दा बेवहाय इउपिपिएल हिसाबै बिराद खथि जागोन आरो बिथांमोनानो इउपिपिएलखौ फेजेनसिगोन जों बिपिएफआ एबसुलिट मेजरिटि लानानै सरकार दागोन जोंहा माने जेबो खथि जाया सनितपुरखौ फरायनाय दंमोन बिथांमोना सानदोंमोन जों थारैनो बिटिसिआव हाबमारसिगोन नामा होननानै बिथांमोना गोबां आसनि मोननायाव गोबां दुखु मोनना दङ दा बिथांमोनानो बाउन्डारिया बालायनानै बिस्वनाथ आरो सनितपुरनि जोलुरफ्रा हाबगोन नाथाय नुदों दा एबार बिथांमोना जुदि पन्सायत इलेक्सनाव भट होनांगौ जायो होनब्लानो बुजिबाय बिथांमोना जोंनि बे बिटिसिआव हाबाखै दा बेबो मोनसे फैलार बाउन्डारि अल्टारेसन जायाखै बेनो मोनसे प्रमान जाबाय आरो मालाय दा दिनै बिथांमोननि लिडारफ्रासो बिराद केलेंकारि ओंखारबाय थाबाय दिनैबो दिलीप बर' बिथांनि जे मोनसे सासे आइजोजों माखासे केलेंकारि नुबाय आगोलावबो मेरला नेताफ्रा बिदि जादों आरो दा जोंनि आखायाव बिराद बेफोरबायदि तथ्यफोर दङ जों सम जायै बेफोरखौ जों फोसावलांबाय थानो हायो गोसो जायोब्ला खिन्थु जों लुबैयाखै जाहाथे नेताफ्रा बिदि जाजाथों गोबां बिसिडिसि चेयारमेनफोर डिसिएलसि चेयारमेनफोर मालायनि हिनजावफोरखौ लानानै खारनाय बिसिडिसि चेयारमेनफोर दिनै हमजानाय रायजो राजाफोरजों बुजानाय बिनि हिसाब गैया सानथ्र'नो हायै दिनै बेफोरबायदि केसफोर दङ दा बिनिफ्रायनो बुजियो बिसोरनि मोजां सरित्रनि मानसि गैया बे पार्टियाव मोजां सरित्रनि मानसि गैया दिनै गासिबो जाखर मानसिफोर कराप्टेड मानसि नारिं केलेंकारि दिनै बेफोरबायदि नेताफ्रा दिनै बे इउपिपिएल दलाव ज' दंजाबो आरो मालाय दा ओंखायनो बे दलखौ रावबो सुला दिनैनि थारिखआव हाग्रामानि थाखाय रावबो गैला रावबो एन्टिपेक्सन गैला नाथाय बे बिथांमोनाल' सैमाबायदि बुंबाय थायो नोंथांमोनखौ नामगायबाय थायो जेरै प्रहलाद बिक्रम आरो रिन्जय बिथांमोनाल' बिनि थाखाय बुंनो हायो रावबो गैला होनना बुंदों दा बे जाहैबाय माने जोंखौ गिनाय माने इयुथ फर्सआसो मेन दिनै जुदि कारगिलाव जुद्ध नांनांगौ जायोबा चाइनाजों जुद्ध नांनांगौ जायोबा सोर खालामो इयुथफ्रासो जुद्ध नाङो इयुथफ्रा आर्मि साख्रियाव जयेन जायो जुद्ध नाङो दा ओंखायनो जों साथाम मानसिया दिनै मोनफ्रोमबो समस्ति गिदिं जोङो कर्मि सभा खालामदों वार्कार्स मिट खालामदों जाहाथे जोंनि सेंग्राफोरखौ जोङो ट्रेन खालामनो हायो बोरै बे जुद्धआव जों देरहानो हायो इलेक्सननि जुद्धआव जों बोरै देरहानो हायो दिनै ट्रेन खालामगासिनो दङ दा बिथांमोना गिदों आरो मा जोंखौ बोरै होबथानो हायो दा ओंखायनो बायदिसिना गाज्रि बखिलाबायदों माखासे बखिलाबायग्राफोर दङ जे जिनिसा जोंनि सरित्रआवनो गैया बेफोरखौ बुंनानै बिथांमोना जोंखौ लाजि फोनांनो नागिरदों आरो बे बिथांमोननि मिसना जाफुङा बिथांमोना फेल जागोन फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो
27तानि बारा मोननानै देरहागोन जों आगोलाव 25ता मोनबाय थादोंमोन दिनै गिदिंनानै मोनबाय जोङो 27तासो देरहानायनि मोनसे सुबिदा दंसै लासैनो खालाम नोंथांनाव फैगोन बिसायख'थियाव बे डिस्ट्रिक्ट इलेक्सनावहायो मा राहा लानानै गावै हाबगोन UPPL BPF गोबां खोथा होबोदोंमोन दा बिनि बेलायाव सोरबायदि हाबनो हागोन गामि जों गामि हाबगोन दाथ' जोंहा इयुथनि थाखायबो आलादा बाजेट दङ